बुंदोंमोन आरो मैयाबो जोङो मोजाङै मोजां खुंनो हादों आरो दिनै फुंनिफ्राय जोङो बैयाव नोंथांमोना नुहुरगोन बैयाव जोङो मोनसे थम बानायदों। बे थमा जाहैबाय जोंनि गामिनिफ्राय जेसेबांनाखि रुंसारि जालांनाय बे रुंसारिफोरखौ जों दिनैनि गोथार बैसागुआव गोसोखांनानै बिसोरखौ जोङो मान बावदों। बयबो साफा साफा गासिबो मान बावजोबदों। बिनि उनावहाय जोङो मोनसे प्रग्राम लाबावदों जे उन्दैया गिदिरखौ खुलुमगोन बेबायदि जोङो मोनसे आयदा लादों, हाबाफारि लादों। बेफोर जाफुंबाय। बिनि उनाव जोङो हाबाफारि लाबावदों जोंनि गेलेनाय आयदा। बे गेलेनाय आयदायाबो उन्दै गथ'निफ्राय लानानैनो गिदिरसिम थारमाने हाबा जानाय माबासिम जोङो माबाखौ आइटेमफोरखौ इभेन्ट्सफोरखौ लादों। दा इभेन्ट्सफ्राबो गासिबो जाजोब्बाय। दा बिनिनो बे दा प्राइज डिस्ट्रिबिउसन जागासिनो दङ आरो जोङो आलासि महरै दिनैनि दिनाव आलासि महरै जोङो जोंनि समस्तिनिनो एमएलए बिथांखौ जोङो खावलायहरदोंमोन, थांदोंमोन जोङो न'आव थांदों, बिथाङाबो फैनो होनदोंमोन। खिन्थु मानसि गिदिरनि खोथा, एमएलए एमपिनि खोथा, स' बियो दहाय फुङाव चिफ सार लेंहरनानै दस्रा जायगायाव थांनांदों होनदों। दा बिनि थाखाय फैनो हायाखै। थेवबो जों अल्टारनेटिभ मोनसे माबा लाखादों जे जोङो देग्लाय खाम्फा सारखौ जों लेंहैगोन होननानै जों मैया फुङाव थांदों। खाम्फा सारखौ जों डाइरेक्ट लोगो मोनदों, डाइरेक्ट रायज्लायदों। बिथाङा होनदों आं पजिटिभलि थांगोन आरो बिनिफ्राय बे होनबावबाय जे दनेस्वर गयारिखौबो लेंदो नोंसोर होननानै। दे अके सार, नों जुदि होनोबा जोंथ' लेंहैगोन। दनेस्वर गयारि साराथ' जोंनाव सानफ्रामबो फुङावनो साहा लोंफैखायो, बे फैगोन। बे हिसाबै दिनै जोङो आलासि महरै जोङो खाम्फा बरगयारि आरो दनेस्वर गयारिखौ जों मोनदों आरो दिनैनि जोंनि हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जाफुंबाय होननानै जों आसा खालामबाय आरो गोसोखौ गोरा मोनबाय आरो नोंथांमोननि गेजेरजों जों बेखौनो फोसावनाय जाबाय आरो गोजोन्थों। आलासि जोङो प्रति बोसोरावनो जों लेंहरखायो। देग्लायबो जोङो गाहाय आलासि महरै आगयनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारखौ जों लेंहरदों गाहाय आलासि महरै। आरो माननीय आलासि हिसाबै जोङो आगयनि बारग' एक्स EM आरो बर्थमान बावखुंग्रि समस्तिनि MCLA बिथां दनेस्वर गयारिखौबो जों माननीय आलासि हिसाबै लेंहरदों। बेजों लोगोसे जोङो खाथि खाला गामिनि इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोनखौबो जों लेंहरदों। जाहाथे गामिनि गावबुरा, लकेल इन्टेलेक्सुवेल, बेजों लोगोसे माखासे इमिनेन्ट पार्सनेलिटिस बिथांमोनखौबो जयै जोङो बे मन्चआवहाय जौस्राङाव लेंहरनाय जादों आलासि हिसाबै। जाफुंसार महरै जोबलांबाय बे फोरबोआ। दिनैनि फोरबोआ जोङो फोरबोखौ खुंनायनि गेजेरजों नोंथांमोननि गामियाव गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव अनलायनाय बा गोजोन खौसेथिनि थासारि माबायदि नुनो मोनो? जोङो बे गामियारि फोरबो खुंनायनिफ्राय जोङो गोबांथार मोजां रिजाल्टखौनो नुदों आरो जोंनि खौसेथि, जोंनि अनलायनायाबो साबसिननिफ्राय हामसिन जादों। खारन बे हाबाफारियानो जाहैबाय गामियारि फोरबोआनो जाहैबाय मोनसे हलिस्टिक, मोनसे पबित्र, मोनसे ओंथि गोनां आरो बेवहाय गासिबो गामियारि सोद्रोमाफ्रा बाहागो लाफैयो। जोंनि बिमा माहारिनिफ्राय लानानै गथ' गथाय, बोराय बेन्थु, सेंग्रा ज' जानानै नों दानागार आं दानागार जोङो बे हाबाफारिखौ खुंनो लानाय जायो। आरो बेजों लोगोसे जोङो गामियारि सोद्रोमानिफ्रायनो जोङो बे धरनि डनेसन बा सान्दा खांनानैनो जों बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। सिगां बोसोरफोराव नुनो मोनोमोन जे गामिनि माखासे रोंगौथि गोनां बा उथ्रिसारनो हानाय फरायसाफोर बिथांमोनखौ बरायनाय जायो। बे बोसोराव बेबायदि हाबाफारि लायाखै। जोङो बे हाबाफारिखौ जों देग्लायबो लादों, आगोलावबो लाबोखादोंमोन जों। बिसेसके जोङो इडुकेसन माने सोलोंथाइनि बिथिङाव जाय बिथाङा मोजां पारफरमेन्स खालामदों, बिसेसके मेट्रिक आनजादाव होन बा स्कुल बर्ड एग्जामावनो होन, बे धरनि मोजां पारफरमेन्स खालामनायखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बिथांखौ जों बे स्टुडेन्टखौ जोङो बरायदों। बेजों लोगोसे जोङो आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय साबसिन आबादारि जाय बिथांमोना आबादजोंनि सायाव सोनारो, आबादखौ मोजां मावो आरो आबादनि सायावनो सोनारनाय बिथांमोन न'खरा, बे हिसाबै जोङो साबसिन आबादारि, बेजों लोगोसे साबसिन ससियेल वार्कार, समाज सिबियारि, बेजों लोगोसे जाय बिथांमोना कालचारेल प्रग्रामाव बा कालचारेल माबायाव एसे रोंगौथि दङ, बे धरनि इन्टारेस्ट दङ, एक्टिभ,
बेफोरनि माबाफोरखौबो जोङो बिजाथिफोरखौबो जोङो सायख'दों आरो बिसोरखौ बरायदों बिथांमोनखौ। एक्चुअलि बे जोंनि खेब 11थि गामियारि फोरबो रंसालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ जोङो थांनाय 2015 सननिफ्राय खुंबोदों। देग्लाय बियो खेब 11थि हाबबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो खुंनायनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जोङो गामिनि खौसेथि, गामिनि जौगाथि आरो बेजों लोगोसे इयुन जोलैफोरखौ जों जाहाथे गोजौनिफ्राय गोजौ प्लेटफर्माव थिखोहरनो हायो। दा बे उद्देश्यखौ लानानै जोङो बे खुं 11थि अर्थात गामियारि फोरबोखौ खुंनाय जायो प्रति बोसोराव। आरो बे हाबाफारियाव जोङो गोबांथार आयदाखौ लाफानानै जेरै गेलेनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय बेखौ जोङो गासिबो इनक्लुड खालामनानै गाजा गोमजायै रंजा बाजायै जोङो खुंनाय जायो।